समाजनानि खुलुमो याफालका पहिलानो चिनो पांडाव फाइ मांजो फाइनाय चिनि तिथि दिसे हाफांनि बरमगना सीएम सार पांडाव चंद्र जमाटिया ओ पांडाव फाइ मांजो फाइनाय चिनि जोतो बरमगना आनि ताखो ईएम कमल कलई ताकु बबरंजन लिया ताकु सुहेल देबरमा पांडाव फाइ मांजो फाइनाय चिनि जोतो ताकु एमडीसी रक चिनि बरमगना सीईओ पांडाव फाइ मांजो फाइनाय बरमगना चिनि एमएलए ओ पांडाव फाइ मांजो फाइनाय चिनि जोतो ऑफिसर्स रक टीटीडीसी स्टाफ डेपुटी सीईओ एडिशनल सीईओ नॉर्थ ईस्ट स्मॉल फाइनेंस बैंक नि स्टाफ जतनो हामबाय हाकसाल साम्पानी फाइनाय बसकांग आसुकजों तंनाय चिनि जोनल चेयरमैन सब जोनल चेयरमैन कक्टोबर थंनाय जतो न्यूज मीडिया चैनल लोगनो आं स्पेशल थैंक्स देनाय I would like to extend my heartfelt thanks to North East Small Finance Bank for coming and supporting us. नोर जतनो को खना कना जतो को न शुक्रवार साले क्या निसिकां साने रो सिनी जे ऑन लोन रेनानी आइडिया दोई फाइनेमानी अब इनके सिली तिप्रासरक अनएम्प्लॉय योट तंगनै रो बिजनेस स्टार्ट खाइनानि मुसुगो एंटरप्रेन्योर दंनानि मुसुगो किन्तु बैंको थांगै लोन माया लोन सानै रां करिने बागै बिजनेस स्टार्ट खाइनायाव दंगो आबनि बागै सिनि बुबाग्रा ओ आइडिया न तोय फैका सिनि जतो तिप्रासरक जे मुसुकनाय साकनै याकुमै बासानानि बागै रां करे उन तंगै रंनो बाहाय कि सुमानाय नै ओ आइडिया न तोय फेमदे अबनि बाय सिनि बुबाग्रानो जों जतनो हामबाय बारिनाय जो माहायके सिनि बागै कायसा कामाय खायनानि लाइवलीहुड सिनि साकनै याकुमै साक बासानानि बागै लामा फुरय रमानि बागै जों जतनो माबा सकलायने जे लोन अब मांगनाया नों जे लोन बानाय ओ लोन जों सुनानै लांनाय नों लोन लादि बिजनेस स्टार्ट खायदि रां कमाय खायदि निनि लोन नो नों सुदि निनि जे बिजनेस खायनाय एक्सिस्टिंग बिजनेस अबनि नों उलो मालिक अंनाय अबनि नफां नों अंनाय तब सपोज ऑटो ई रिक्शा पर नों पाइका गाड़ी पाइका सालो नों 1000 रुपीस नों कमाई खायका अपनी बिसिंग 50% नों लोन सुनानै बागै पहिला मावान सकनाय ताइ जे बाकी रां तंनाय निनि गारिनि मेंटेनेंस बाननि गारिनि जे फ्यूल लांमानि आबो अपनी पाइसे निनि सेविंग्स बनि पाइ जे रां तंनाय अपनी जों खरस खायनायाव फैसा मावान सकनाय ते लोन लाखा सिनि बरक सुयावै थाका कयेक मास बिसिनो जत रां करिन थाका हिंगा निनि 14 गुसि से लोन मायावै थानाय आबो बैंकनि सिस्टेम अब हायाव याते जों मावान सकलायनाय जुदि हायाव हिंगे नरबो तोय कलकमानि कलायनाय जों जे टीटीडीसी एमएलसीसन तंनाय जोंनोबो तोय सकलमानि कलाय थानाय आबनि बागै जों जतनो कायसा कायसा जों सुबालायमानि बिसिन पैसा जों साका मा कलाय सिनि गोबां बरकनो ताब लोन सालाय दङ सिनि बरमगना एमडीसी साहेब रविंद्र देबरमा सीनियर एमडीसी बो साइकल लागा तासिगो जे गोबां बरस ताब फोन खायै लोन सालाय दंखायनाय गै चाकरी खाने लोन बानाय देना माय अब हाइरबो आनि मते हिगै जतनो लोन बानाय हाइपन जे अनएम्प्लॉय रक तंनाय आबो जों पहिला मासुबो लायग्रानाय जे एम्प्लॉय तंनाय बरबो लाय मानाय हाइपन आनि आइडिया हिगै जिनि जे ताबो किसा मिसा रां पैसा तंनाय रो जे जतनि सलाय रां करै बरस जों पहिला मासु बानाय अमहायनो जिनि दफानि बिसिंबो जे ट्राइब पपुलेशन गोबां बर'नि कायसा दायित्व नाय रेसपन्सिबिलिटी जे जोंनि दफानि बिसिंखौ जतनि सलाय जे सखा कम तंनाय बर' जों बाहायके सुबाने बर' जों बाहायके साखा दिसालायनाय अबहायनो जे ताबो जोंनि चाकरी खाय तंनाय रक एम्प्लॉय रक तंनाय रक बर'खौ जे रां गाना बर'खौ सानगला जे रां करे बर' चाकरी खाय तंनाय जत रां गाना उयाबलेताय जे रां करे रक बर' तो आलुन नाय हाइफानो जों पहिला एकदम करे जों बर' बाहायके जों हेल्प खालायदे अपनी उलो तब गोबां बरफ दंब्ले जे रां गोनां रक बरफ तो कोनो दिनो फाइगला जे एडिसी रां सा फाइगला लोन नॉर्थ ईस्ट स्मॉल फाइनेंस बैंक ने लोन बरफ कोनो दिनो सा फाइगला 10 लाख लोन रक बरफ क्रोर्स एंड क्रोर्स रां लानाय
कसरी लोन दो लामनि यागुल बजती लोन दो सुयांkai sini future ni bagino hamyawi thanai apni bagino norni joten thanani koinbong tongnai je jotono मिलिए जों साकामा खालायनो अपने बागै जों कायसानि कायसा जों चुबासु नांनाय जेरै एडमिनिस्ट्रेशन जों काहाम के रान खायनो बागैबो दरबनि हेल्प लानाय अमहाय आं बागै लोन लाजा त्रिपुरा स्टेट कोऑपरेटिव बैंक को मासियो 8,000 टाका के सुटाय हाइपर मासे मासे सुजा गया 3-4 मास पर 20,000 रई रुगा असुने कोक सागै आनि कोरो नारनाय तिनि प्रोग्राम बरनो बायरिजाखौ जतन हामबाय खुलुमका बुबाग्रा आयुग्लक